स्टेज आशो सभी के लिए स्टेज में आ जाइए प्लीज टीना मीना टीना Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ स' दायो सेकेन्ड दे जों फैलायबाय आरोना कबरथनानि खालि फुजा नायनो ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों ससे ओरैनो नायलांफाबानो जाबाय आं फिसा फिसा क्लिप देखायगोन आरोना ओमफ्राय दिनैहाय krishti दङ बेखौनो नायनोसै दसे Gak tau na? Lucu gue. Di situ. Ini. Lucu boleh yang baik. Oh, biasa. Siapa deh? Cristiano lah. Halo Cristiano. Halo. Jalan coy. ओमफ्रायहाय लोगोफोरनिजों गिदिंनायावनो माने इउटुबार आब' रिजुखौ लोगो मोनबाय आरोना रिजु मोसाहारिखौ ओमफ्रायहाय बेजोंनो दसे सम ओरैनो भिडिअ खालामबाय आरोना फार्स्ट टाइम लोगो मोननायखाय स' नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जानो हागौ माने बियो बिराद सर्टस भिडिअ ब्लग भिडिअ बिदि होयो आरोना बिराद ग्र' जाबाय आब'निया ओमफ्रायहाय नैबेथिं दङ रिजु आब'नि गुमै बिराद मालाय आब'खौ बिराद सापर्ट होयो आरोना बियो अभार माने मिउजिक दामनायखाय आङो भिडिअखौ खालि मिउट खालामजोबनांगौ जायो आरोना माने आं कपिराइट फैजानो गिसोयो ओंखायनो Si Anji. 마감은 참치도
आबौ नुवाखैनो मोजाङै नायागारा बुरला Beleg dong ya, hanor. Eyle düşüyor dene. Vaa düşüyor ne? Malah kan ne? Malah kan? Beglabay. Ay susah. Ay, nay. Aray, badi babram na lukay bezang Mada mana? Damnay ka na naman lugas sila zang niya. Video sebenarnya. Hey. Video se. Alay say nama. Za. आज स्टेज आशो सभी के लिए स्टेज में आ जाइए प्लीज इना बिना टीना बेटा है स्टेज में आ जाइए जय विपिन है ओमफ्रायहाय बिनानावखौ लोगो मोनदोंमोन नै ओमफ्राय जोङो दायो मिटाफान मोनसे जानानै थांनोसै आरोना न'आव स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै ओमफ्रायहाय लोगोफोर थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आं बिसोरखौ बाय बाय होदोंमोन आरोना ओमफ्रायहाय जोंखौ होनबाय मिटाफान दखाना आंखौबो मानो देखायाखै आंखौबो ला होननायखाय आङो बेखौ देखायनानै होबाय आरोना फिसाहाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन